आर'नाइ हटेलाव फायदो नों जों दिनै नै फार्स्ट टाइम आरो खुलिनायनिफ्राय फैलाय नैलाय मादै मोनाबो दोङो नै मा माथो फानो मा मा ओंखारो जबाय दायो कफि लोंगोन नै मा मा जानो बेयाव दोनखाजोबो होनाय बेस नायगासिनो नै मा जागोनथाय अर्डार होनो थाखाय नायगासिनो नै नाया 70 टाका पिस नायानो पिसाव पुलाव 150 टाका आरो 250 टाका राइस चिकेन राइस चिकेन 300 बिराद दाम लै जानो हानाय नङा नेगासिनो नै माला मोनफैगोनथाय কেতিয়া আহি পাব কফি আমাৰ ৰখি আছে কফি আমি কফি খাবলৈ আছে कफि मोनफैबाय दाय लोंसै जोंहा मादैया नै पुरा बनायगासिनो আমাৰ খুৰীয়া পুৰা ৰেডি কৰি আছে খাব আৰু এতিয়া না কফি চেনি দিয়া নাই নিজে দিলো কিমান খাওঁ মই নাখাওঁ দেই চেনি এনে খাম মই নাই